हेलौ लोगोफोर, दिनै आं नोंथांमोनजों लोगोसे ADRE 2.0 GK मक टेस्ट पार्ट 2 खौ लाइभ लानानै फैदों। फैथावना मडेल सोंथिफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे सोलोंलांफानो हागोन आरो माखासे इम्परटेन्टफोर मोनदोंबा स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन। फैदो बिदिब्ला जागायनोसै। स्टार्ट अपसनाव थुनोसै। बेनि उनाव इन्टार योर डिटेल्स बेयाव जिखिजाया नेम होनोसै। बेनिफ्राय स्टार्ट कुइज। दानिया नै जोंना जागायबाय। कुइसन नाम्बार 1 आव दङ द हाइएस्ट माउन्टेन पिक इन इन्डिया इज। भारतनि बयनिख्रुइबो गोजौसिन हाजोमा थिखिनिया जाबाय। अपसनाव होनाय दङ एभारेस्ट, कान्चनजंगा, नन्दा देवी, गडवान एस्टिन। आई थिंक अपसन नाम्बार बी। कुइसन नाम्बार 2 द रेड फोर्ट वाज बिल्ड बाय। लाल किल्लाखौ लुदोंमोन। अपसनाव होनाय दङ शेर शाह, शाहजहान, जहांगीर, अकबर। I think Shahjahan, Sher Shah. I think option number B. Question number 3. Panchayati Raj was first introduced in India in October 1959 in which one of the following states? Panchayati Raj को भारताव गिबि खेब अक्ट'बर 1959 मायथाइयाव गाहायाव होनाय बबे रायजोआव सिनायथि होनाय जादोंमोन? अपसनाव होनाय दं कर्नाटका, तामिलनाडु, राजस्थान, केरेला। कर्नाटक नो, तामिलनाडु। I think option number C. Question number 4. The first editor of Arunodai was Arunodaiनि गिबि सुजुगिरिया। अपसनाव होनाय दङ नाथान ब्राउन, A.K. गार्नी, माइल्स ब्रनसन, निधिरान पारेल। I think option number E. Question number 5. The first movement launched against the British in India was. भारताव इंराजफोरनि हेंथायै जागायजेननाय गिबिसिन सोमावसारनाया मामोन? अपसनाव होनाय दङ स्वदेशी, क्वाइट इंडिया मुभमेन्ट, नन कॉपरेशन, खिलाफत। I think option number A. The Pangal is. पांगाला जादों। पांगाला मोनसे मा? अपसनाव होनाय दं सं, फेस्टिवल, डांस, टेम्पल। So I think option number B is the correct answer. Question number 7. The study of coin is known as. खावरिफोरनि फरायनायखौ मा होनना मिथिनाय जायो? अपसनाव होनाय दङ मेटरलजि, numismatics, climatology, epigraphy. I think option number B is the correct answer. Climatology बेथ' जाखाया impossible का, epigraphy बेबो जाखाया impossible का। दा option number E आरो option number B नि गेजेराव I think numismatics is the correct answer. Meteorology impossible. Question number 8. In which of the following states Hornbill Festival is held? Hornbill means Nagaland, I think. So option होनाय दंमोन सिक्किम, मेघालया, नागालेण्ड, आसाम। So नागालेण्डआ बेनि करेक्ट एन्सार जागोन। मानो होनबा हर्नबिल फेस्टिभेलखौथ' जों बयबो कमनलि मिथिखागौ नङा होमबा? स' मिथिखानायखाय आङो पटापटनो मिथिखानाय एन्सारखौ थाबै होग्रोबाय आरो। कुइसन नाम्बार 9 साननो गोनांथि गैयामोन ना बेयाव। कुइसन नाम्बार 9. Fish is not a kharif crop. बबे खारिफ आबाद नङा? स' अपसनाव दङ जवार, माइच, wheat, groundnut. स' बेनि करेक्ट एन्सारा आं मिथिला, गम होनसै। Question number 10, last question. In terms of area, the smallest district of Assam in which one of the following? जायगानि बिथिङाव आसामनि फिसासिन जिल्लाया गाहायाव होनायफोरनि मादाव बबे मोनसेया? स' अपसनाव होनाय दङ बाक्सा, चिरां, साउथ सालमारा मानकोसर, उदालगुरि। स' बाक्सायाथ' फिसासिन जाथावना, चिराङाबोथ' फिसासिन जाथावना, साउथ सालमारा मानकोसर बेथ' सबसे फिसाखा, उदालगुरियाथ' मालाबाबो फिसासिन जाथावनाखा। So I think correct answer will be option number C. दानिया आङो साबमिट होनसै। आंजों लोगोसे नोंथांमोनाबो आंनि
रिजाल्टखौ नायनोसै। दानिया भिउ रिजाल्ट अपसन ओंखारबाय, बेयाव थुनोसै एन्ड नायनोसै। गिनायबो मोनदों एसे, थेवब्लाबो नायनोसै। Oh, great job. कुइसन नाम्बारा दंमोन जोंना टटेल कुइसना दंमोन 10 आरो आङो बे 10टा कुइसननि मादाव कारेक्ट एन्सारखौ होनो हादों 10. That means 10, 10. दानिया कारेक्ट एन्सार 100% माने गासिबो कारेक्ट जादों। स्किपथ' आं खालामाखै, रं एन्सारबो गैया आरो। दानिया नै नोंथांमोनहा आरामसे नायनो हासिगोन। कुइसन नाम्बार 1, Karib, which is not a Karib crop? The first editor of Urunodoy, Nathan Brown. Panchayati Raj was first introduced in India in October 1959 in which one of the following states? Option number C, Rajasthan. Hornbill Festival, Nagaland. बेखौथ' बयबो मिथिखायो। But Hornbill Festival को मा ट्राइबा खुङो बेखौ नोंथांमोनहा कमेन्ट खालाम। In terms of area, smallest district of ASSAM, बे मा साउथ चालमारा मानकासार, आं बेखौनो सानखादों। The highest mountain peak, बेखौबोथ' जों बयबो मिथिखायो, जाय बिथांमोनहा GK and GA फरायबाय थायो बिथांमोननि थाखाय बे कुइसना जोबोद इजि। स' बिब्दिनो सब कुइसननि एन्सारखौ नोंथाङा बिदि नायनो हागोन। स' आंजों लोगोसे नोंथांमोनहाबो सोलोंफानो हाखोना हादा अन्नानै कमेन्ट खालामहर। स' बाय बाय।